हामबाय जतनो विशेषकै चिनी मीडिया ताकुते बुकुक समनो ini जों Porbuk Division Committee बाय कासा आदिसानि आदं सहक लायो जों कासा पान्दा लायलेका ओ पान्दाओ मूल जे तीनटा विषय तुई जों आलोचना खा एक नम्बर के संगठन तुई दुई नम्बर के चिनी बुसकांगो विलेज कमिटी तारमाने दिल्ली नि जे अभियान 23 तारिख अगस्त 2009 निसिमि 2023 जरा जेभाबे टिप्रालेन स्टेट हुड डिमांड दे दिल्ली नि जंतर मंतर थांगि पाले फैमानि हाय थांनाय चिनि एनसीसी मीटिंगो डिसिजन नाका ताकलायबो आगिनि हाय दिल्ली नि जंतर मंतर थांगि चिनि टिप्रालेन स्टेट हुड डिमांड दे जों पालायलायनाय 3 नम्बर जे एजेंडा थाना 8 तारिख जुलाई 2024 निसिमि कांचनपुर থেকে खुमुलुं जरा जयगावै याकुंबाई लंग मार्च फ्लाइली फाइनेंशियली यूथ आईपीएफ विभागक अब 9 दिन फा नांगथम 10 दिन फा नांगथम थाना हिंदू बरो कांचनपुर निसिमि खुमुलुं जरा फाइस पयनाय लंग मार्च मुद्दा कथा आईपीएफ ते 8 तारिख निसिमि आइनो हाइतेसा बरो धरने टिप्रालेन मुभमेंट बखागो जों थाङै दङ जे अ कुनो चारिति सानानि बागैनो दिनै परबुकनि जे चिनि टीम बाय जों कक सालायफैता किन्तु जतने चलाय खा तंथंमानि कक खा बासामानि कक के दिनैनि अ पान्दानि बिसिंतै चिनि लीडर यूथ लीडर आईपीएफ नि जे यूथ लीडर सराबसा आईपीएफ टीओ कागलाय पुलाय इंलायफ्रो खा हायांगे जे आसुगै थांबायनाय बररक नि बिसिंगो हरंनि करबुकनि चिनि यूथ लीडर बर दिनै हायनो हाय आईपीएफ टी बाय ताइवासा एक्टिवली सामुं तांनानैनो दिनै आईपीएफ टी ताइसा एक्टिवली जॉइन खालायफैता बेनि बुमुंखाय दिनै बुंसादों मणिरंजन त्रिपुरा बचिनि आईपीएफ टी नि डिविजन नि मेंबर तंमाने आगि ताई खरकसा हंके गणाराम त्रिपुरा बचिनि आईपीएफ टी नि डिविजन नि मेंबर तंमाने बर हायनो हाय ताइसा एक्टिव खालायो चिनि आईपीएफ टी सामुं तांफैनाय आ कक रेवै जों बायदिनि पान्दाव फाइमानदा फैता आं फैनाय गणाराम भाई जे नों सारकिसा কয়েকদিন এমনি ত্রিপুরা কয়েকদিন আসবে তংখা এটাই বেশা আং আইবতন সুন্দর এটাই বেশা আং চিলে চিনি ত্রিপুরালেন ন চিনি ত্রিপুরালেন দাবিনা তুইয়ে তাই বেশা সমর্থন করা কিনে নুঙ্গাই আং আইববে সমর্থন করতে हायनो हाय आंबो गणाराम त्रिपुरा एक मास तंखा हायनो हाय आसुगै ता फाइनाय टिप्रालेन सोला फाइनाय नबा सोसा फाइनाय गायसि आईपीएफ आगे बातें ताऊ आईपीएफ